लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। लामा दथा सकफ्राव दखान होगिरि गलादारफोरनि थाखाय रायजो सरकारा होबाय मोनसे जोबोरै मोजां खौरां। राजा लामानि साखाथि फाखाथि फिसा फिसा फालांगि खालामग्रा फालांगिफोरनि मोखाङाव बे बारनिफ्राय गोजोननि मिनिनाय नायनो थाखाय रायजो सरकारा नेनानै थाबाय। बे गला एबा फालांगिया जेखाय खबाइ संग्राय खादा एबा मैगं थाइगं चिकेन चाउमिन ना ब्रयलारानो जाया मानो फिसा फिसा फालांगियारि बिथांमोननो बे अनसुंथाइखौ होनाय जागोन एबा मोननो हागोन। बिदिब्ला बोरै बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो नांगोन, बेसेबां रां मोनगोन, माब्ला मोनगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। थांनाय 6 अक्ट'बर 2021 खालाराव लानाय आसाम मन्त्रि आफादनि केबिनेटआव बे थिरांथाखौ लानाय जायो आरो बे मन्त्रि आफादाव लानाय थिरांथा बायदियै रायजोआव राजा लामानि साखाथि फाखाथि जायफोर बिथांमोना फिसा फिसा फालांगि मावनानै दङ एबा जिउ खुंबोदों बिथांमोननो मोनसे अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे फालांगिफोरा जेखियानो जाया मानो जायफोरा राजा लामानि साखाथियाव जिरायनानै जेरै जेखाय खबाइ एबा संग्राय खादानि फालांगि, गोथां मैगं थाइगंनि फालांगि, ना ब्रयलारनि फालांगि, पानिपुरि मम'नि फालांगि एबा रुटिपुरिनि फालांगि, बिथांमोननि फालांगिखौ फेदेरनायनि थांखिजों रायजो सरकारा बे थिरांथाखौ लानाय जादों। मन्त्रि पद बेबखायै आत्मनिर्भर निधि थामहिनबा PM SVA निधिनि गेजेरजों बे रांखौ होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे आसनिनि गेजेरजों नोंथांमोननो 10,000 रांनि लन महराव होनाय जागोन। नाथाय बे रांखौ नोंथांमोना अनसुंथाइ महरैबो मोननो हागोन आरो लन महरैबो मोननो हागोन। लन महरै नोंथांमोना जोबोर खम बिबांनि सरकारनो फिरायनांगोन होननानै फोरमायदों। नाथाय गुबै थांखिया बबे मोनसेया जागोन दाबो रोखा थिरांथा लानाय जायाखै। बेनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगोन एबा आर'जलाइ गथायनो नांगोन, बेखौ आर'जलाइ गथायनो थाखाय दासिमबो रायजो सरकारथिंजायनिफ्राय जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। मानोना दासिम बेखौ रायजोनि मन्त्रि आफादनि केबिनेटआवल'सो थिरांथा लानाय जादों। बेसेबां जाफुंगोन बेसेबां जाफुङा, माब्लानिफ्राय खालामगोन माब्लानिफ्राय खालामा, बेनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। जेब्ला आबुं खौरां ओंखारनानै फैयो अब्ला थारैनो नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों खौरांखौ फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।